दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 8 बोसोरनिफ्राय टेलेन्ट सार्च आनजादखौ लाबाय थादों। बे आनजादखौ लानायनि उद्देश्यआ बेनो जाहैबाय जे दिनै कम्पिटिटिभ मुगानि जुगाव थारमाने गोबां फरायसाफोरा माबायदि कम्पिटिटिभ आनजादाव जिरायनांगौ दा बिनि मोनसे फाउन्डेसन हिसाबै जों जुदि 9, 10 निफ्राय होलांनो हायोबा बे जोंनि थाखाय मोजां। दा बेसिक माखासे नलेजफोरखौ होनायनि थांखिजों बा बिनि गेजेरजों एक्सपिरियेन्स मोनसे मोनहोनायनि थांखिजों बा गथ'फोरनि बेसेबां रोंगौथि दङ बेखौ मोनसे टेस्ट खालामनायनि मोनसे पलिसि लानानै बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों। दुलाराय बर' फरायसा बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों आरो जाय फरायसाफोरना बे टेलेन्ट सार्च आनजादाव मोनसे लिस्टआव फैयोबा मोजां रिजाल्ट जायो बिथांमोनानो फैबाय थानाय समाव मेट्रिक आनजादावबो रिजाल्टखौ मोजां खालामो। बे थांनाय 8 बोसोरनिफ्राय बेयो प्रुभ जाबोबाय थादों दिनैसिम। बेनिफ्राय जों नुबाय दिनै माने दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा जायफोर माने बर' थुनलाइ आफादा मावनांगौमोन खिन्थु बेखौ मावनो हायाखै बिथांमोना, खिन्थु नोंथांमोना लादों जेरै जितु राव सोलोंनायनि बेलायाव दा बेखौ बेयावथ' गुबुनखौ जा बुंनांगौ खोथा गैया, गावबा गाव जि लेभेलाव हायो खामानिखौ मावदों आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादाव बे हाबाफारिखौ मावबाय थादों आरो जि लेभेलाव हायो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम बेफोर हाबाफारिखौ लांबाय थागोन। दायो माने ख्रिस्टमास आरो गोदान बोसोर सफैबाय थादों, दा लोगोसे माने HLC आनजादाबो जागोन, दा बिथांमोननि थाखाय माबायदि बयस थागोन? HLC आनजादाबो फैबाय थादों आरो लोगोसे ख्रिस्टमासआबो फैबाय थादों। बेनि थाखाय जाय बिथांमोना ख्रिस्टमास फालिगोन बा ख्रिस्टमासजों जड़ित जागोन बिथांमोननिसिम आं बेस्ट उइसेस जासिबाय, जाहाथे बिथांमोननि सेलेब्रेसना जाहाथे इसोरनि अननायाव मोजाङैनो मोजां बारलाङो आं बेखौ उइस खालामदों। आरो जाय फरायसाफोरा मेट्रिक आनजाद लिरगोन फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव, दा बिथांमोननिसिम बेस्ट उइसेस थाबाय जाहाथे बिथांमोननि रिजाल्टफोरा आरो मोजां फरायनो हायो आरो मोजां मोनसे इनभारमेन्टआ जाहाथे बिथांमोननि गेजेराव थायो आं बेखौ इसोरनाव आर'ज गाबबाय। नैबे पजिसनफ्रा माबायदि थागोन? बे टेलेन्ट सार्चआव मेट्रिकआव जेरै फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड थायो बेबायदिनो जोंनाबो थागोन। फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड थागोन। जायफोरा फार्स्ट मोनगोन बिसोरनो 20,000 रां होनानै बिथांमोनखौ बरायनाय जागोन आरो बिनि उनाव जाय सेकेन्ड पजिसन मोनगोन बेनो 15,000, जाय थार्ड पजिसनाव मोनगोन बेनो 10,000 होनानै बिथांमोनखौ बरायनाय जागोन आरो बिनि उनाव जाय 85% एबभ मोनो बिथांमोननो वान टाइम स्कलारशिप 2,000 होनानै आरो आर'नाइ बिथांमोनजों बरायना सार्टिफिकेट होना बिथांमोनखौ मान बावनाय जागोन आरो बे मोनसे थांखिखौ जों लानाय जादों आरो फैबाय थानाय जानुवारि दाननि 20 तारिखआव बे रिजाल्टखौ फोसावनाय जागोन। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सोनोग्राफी, OT, ICU, NICU, PICU नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655 430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।